बेलेगनो होबाबो बुटेननो होलाबाय थाथों फाग्लाया दा जियानो जाया नोंथां खिबु सुनायाव आस्थामावनो खि फाग्लानावथ' ओरै गुसुं थाखाबाय थायो थैनायखौनो गिना फैदो माला आंखिसो सिदा बिथांमोना गाज्रि मोनबाबो जेबो नङा आं गाज्रिखौनो मोनजागोन गावथार जानो नागिरदोंमोन नैफोरबायदि स्टेजाव माबा माबि बुंनायनिनो बेखौनो थाबाय आखाइ खबनो खनसे रायजोफोर बरिया थेंक इउ गोजोननाय थाबाय सानैसिम दिनै नैबे थामथि काति मेला एबा बर'नि माइनाव फोरबो बे हाबाफारियाव दिनै नैबे गोथार मोनाबिलिनि हारिमु देंखो मोनाबिलिखौ बेखेवनो थाखाय बे खुंफुं आफादा दिनै आंखौ बेसिम लिंहरदों बिथांमोननि लिंहरनायखौ मान होनानै दिनै आं बेसिम फैदों जानो हागौ रुपुहियाव आङो गोबां बार फैबाय रुपुहियाव फैनाया दिनैल' नङा बेवहाय नोंथांमोननि बे जायगायावनो बैसागो फांसन खुङो बेवहायनो दुर्गा फुजाबो जायो दुर्गा फुजायावबो गोबां बार फैबाय बैसागो फांसन खुंनायावबो गोबां फैबाय आंथ' गोजाननि नङा खाथिनिनोखा सानफ्रामबो लोगो मोनलायबाय थाखायो दा हिसाबै गोबां बाथ्रा बुंनांगौबो गैया आंबो गोबां गोजाननि नङा खाथिनिनो सानफ्रामबो नुबाय थायो न'आव जुदि ना गोथाव जानो गोसो जाबाथाय रुपुहियावनो लांफैयो रुपुहियावनो जोबोद मोजां मोजां मैगं ओंखारो ना हाग्रानि ओंखारो ना हाग्रानि गोथाव गोथाव मोनो होननानै रुपुहिया जोबोद नाम दङ गोबां लांफैयो दा जियानो जा गोजोननाय मोनदों रुपुहि होनबाथाय मोनसे बाथ्राखौ आं गोसोआव फैयो मोनसे समाव जोङो सोरजोंबा गावथार जानो नागिरदोंमोन नैफोरबायदि स्टेजाव माबा माबि बुंनायनिनो बिनि थाखाय जोङो नैबे बिथां बिकेनि न'आवनो दंफैयोमोन बिकेनियाव बिकेखौ सिनायोना सिनाया बिकेनि न'आव दंफैयोमोन जों गिनानै दाब्ला आं गावथार जानो नागिरदोंमोन बेयाव जों बेयावनो दंफैयोमोन ओमफ्राय बेयाव सासे मानसि लोगो मोनदोंमोन बिथांनि मुङानो जाबाय बुटेन फाग्ला मानसियासो दं नामाब्रा फाग्ला देन्जारलै गिनांगौ मानसिखौ आच्छा बुटेना सासे लानो नागिरबाय दं नोंथांमोना मानो होआखै हा साब्रै लायो साबा लायो होबाय था बेलेगनो होबाबो बुटेननो होलाबाय थाथों फाग्लाया हाबासो जागोन ना मानसिसो बारायनांगौ लाथो बेलेगा लायाबा बुटेना लाबाय थाथो बेसे लानानै दाना जोङो गावथार नागिरबाय बिकेनि न'आव थाफैबाय बुटेना लोगो मोनबाय सोर गावथारग्रा जों दंना थाबाय था ओरै जाहैबाय फाग्लानावथ' ओरै गुसुं थाखाबाय थायो खेबग्रा ओरैजाय आनिफ्राय गावथार जानो गिनानैनो बे बिकेनाव थाफैदो स्रि स्रि गिनानै जों दं नै मालखौ नुवाखै जाबाय आनिफ्राय ओरैजाय सियाराव जथाबना आंनिखौसो ओरै थिया सिदा माथो थैनाया जेरैखैबो दं थैनायखौनो गिना फैदो माला आंखिसो सिदा बोरैबा ट्रेगाराव नांनांगौ आंना थौ सौबो माथो थैनाया जेथिंबो दंलायथारा जि गिनाय मालखौ आरो लानाया माबा गैथारा आबोर गैथारा आनिफ्राय गिनानै जों दंबाय थिउ थिउ ओरै नागारबायानो आनिफ्राय सिआरपिफोराथ' ज्राम ज्राम फैजोब्बाय अरिजिनेल दे आं थगायाखै सिआरपिफोरा ग्राम ग्राम बिकेनि न'खौ आवग्रिजोब्बाय ओमफ्राय आवग्रिजुनानै जों आरो खारखुमाबाय आनिफ्राय अखानायै सिआरपिफोरा थांजोब्बाय नागिरबाय बुटेन फाग्लानि बाखर माखिया लामा सामा गनाय
मार फाग्ला मानसिया बेखायनो बिथांनो सासे होबावनांगौ जियानो जा दा गोजोननाय थाबाय रायजो नोंथांमोननिखै अखा हायाखै जोंनिखै जोबोद अखा हादों मैयानिफ्रायनो आनिफ्राय बेयावथ' सिगांनिफ्रायनो लिंहरखानाय नालाय बेयाव आंखौ मथा मथि 7टायावनो मोनफै होनना बुंदों ओमफ्राय मैयानिफ्रायनो अखा हानाय लाइन साइन गैया एकदम बन्द मबाइलावबो चार्ज गैया दाना आङो फुंनिफ्रायनो नायबाय थादों ओरैजाय सानखौ खैथा जाखोलै होननानै दाना सानखौ ओरै नायबानो माबा सानखौ ओरै नायबानो खि मोनामो मा जाखोलै दिनै सानालाय मा खि मोनामो ओरै सानखौ नायबानो खि मोनामो उनाव मा खि मोनामबाय थाखोलै होननानै मा आस्थामाव दद्रा खि बुसुनायाव आस्थामावनो खि आं सानदों सानावनो खिया नांबाय नामालै आंनि आखायावसो नांदोंमोन लद्रा नांदोंमोन ओमफ्राय आस्थामखौ दोनबोदों दा हसालै थगायाखै आं दाब्लाजो फैलाजोसो थगायो मैया फैनानै माथो दाब्लाया थगायलांदोंनो मा थगायदों मैया फैलाया दाब्लाया नोंथांमोना जुदि दंबा गोसोआव दंबा मा होनदोयो सिनेमायाव लायनो एक्टरजों एक्ट्रिसजों खुदुमलायबाथाय प्लास्टिक होनासो खुदुमोनो थगायदोयो हिनजावखौ गिनानैसो थगायदों दाख्लै बावै नोंथांमोना बेयाव थानायफोरा मानसिफोरा नायनाय ना नायो गोसोआ बोरायखौ नायदोंमोन ना बेयाव ओंखाम संग्राखौ खुदुमदोंना खुदुमाखैमोन बे अरिजिनेलथार बेयाव प्लास्टिक बे फाग्लाया हिनजावखौ गिनानै थगायलांदोयो बहालाय मा प्लास्टिक होबाय फाग्ला फाग्लालाय हिनजावखौ गिनानैसो थगायदोयो रायजोफोर दा जियानो जा रायजो नोंथांमोन बेवहाय दिनै बाथौ मेला जाबाय दङ बेफोरबायदि बाथौ मेलाया जोंनिया बयनिख्रुइबो मोजांसिन जायो जोंनिनो बर' जायगा बरबरियाव जों बाख्नायनांगोन नेक्स्टआव दं जोंहा मोनसे बागानपारा बेयावबो बाथौ मेला जायो जों बेखौ बाख्नायनांगोन दिनै नोंथांमोना दिनै 3थि बोसोराव आगान सुरबाय काति मेलाया दा आं नोंथांमोनखौ ओरैसो बुंनो खावलायगोन दाख्लै बावैसो एसेबां ग्रोम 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 दुर्गा फुजा जाबाय थाखा फैसा गोसो देहा गासिबो मेंजोबबाय दिनै मानसिया दुर्गा फुजायाव जेसेबां ग्रोम ग्रोम जादोंमोन दिनै खम जादों मानो जादों फैसा थाखा गैला मेंबाय बेसेबां फुजा जाबावनो दा बेखायनो आं नैबे बाथौ मेला खुंग्रा आफादखौ आं खावलायनोसो लुगैदों बिथांमोना गाज्रि मोनबाबो जेबो नङा आं गाज्रिखौनो मोनजागोन बेयाव माने दुर्गा फुजा खुंनांगौ खुंग्राया खुंथों खुंनोबो नांगौ दुर्गाखौ फोथायग्राबो दङ दुर्गाया हिन्दुनि मोनसे मोदाय जायखौ बिथांमोना गसायना फुजियो मोदायना फालियो दा जोंना बर'फ्रा जाबाय बाथौइजिम जों हिन्दु नङा जुदियावबो जों हिन्दु बुंनानै लायो दा बेखायनो जों बेखौबो बिथांमोना जायफ्रा फालियो बेखौ फालिथों नैबे बाथौ फुजाखौ फावसयना लायालासिनो जाय दिना दुर्गा फुजाखौ फालियो बै सानखालिनिफ्रायनो बे बाथौ मेलाखौ जुदि फालियोब्ला जायखौ बागानपारायाव फालियो जायखौ बरबरियाव फालियो बिथांमोनना फालिनायनि ओंथिया मा मोनसे समाव बे बरबरि एरिया बागानपारायाव मा गैयामोन बर'नि फुजा गैयामोन बे दुर्गा फुजायानो जोबोद गिदिर ग्राम ग्राम जायोमोन बागानपारायावबो जोबोद गिदिर बे दुर्गा फुजायानो जायोमोन दाना नायबाय बर'नि एरिया ग्राम ग्राम गासिबो बर' दखानिफोरा गुबुन हारिनि मेथाइ दखानियाबो स्टेशनारि दखानियाबो खेला दिन्थिग्रायाबो गासिबो गुबुननि फैसाखौ आरो बर'फोरासो हरबाय थायो ज्राव ज्राव दा बेखौ साननानै बरबरि एरियानि मानसिफोरा बागानपारानि एरियानि मानसिफोरा मा खालामबाय जोंबो माबा मोनसे खालामनांसिगोन जोंनि हारिमुखौ जों दिन्थिनांगोन जोंनि धोरोमखौ जों दिन्थिनांगोन होननानै बिथांमोना मा खालामबाय बागानपारायाव बरबरियाव बाथौ फुजाखौनो बे
दुर्गा फुजाजों लाफाबाय जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना बाथौ फुजाखौ ओरैबायदि मोजाङै फालियो हारिमुखौ ओरैबायदि मोजाङै लाखिनानै दोनदों दा बेखायनो दिनै बेयाव मानो एसेबां फैसा थाखा गारनो मोननै 7 दिन 8 दिन मानो फुजा खालामबाय थानो बेखायनो आं खावलायगोन बे कमिटिखौ जाय समाव दुर्गा फुजा जायो बे समावनो बे बाथौ फोरबोखौबो बेखौनो जुदि लाफानानै होयोब्ला जायफोरा दुर्गाखौ खुलुमबाय जायफोरा बाथौखौ खुलुमबाय बेयाव जेबो गाज्रि मोनलायनाय फैनाङा गाज्रि सानलांनाय फैनाङा नङाब्ला नैबे जोंनि नैबे रुपुय ओनसोलनि रायजोफोरा ओरैबायदि खस्थ' मोनगोन थाखायै फैसायै मेलेमै बेयाव गोबां फरायसुलिफोर दङ गोबां फरायग्रा बिमा बिफा दङ बिथांमोना जुदि बेयावबो 7 दिन थानांगौब्ला बेयावबो 7 दिन थानांगौब्ला नै दा हाफ इयारलि जानोसै बा हाफ इयारलि जाखांबाय टेस्ट जानोसै परीक्षा फैगोन बेयाव जुदि 7 दिन फुजिबाय थायोब्ला मेलाखौनो जुदि नायफैबाय थानांगौब्ला गथ'या मा जागोन मेलाजोंनो माथो जोंना थांगोन समा ओरैनो थांगोन 14 दिन दा बेखायनो आं खावलायगोन जिखिनि समखौ जोङो फालिगोन दुर्गायाबो दुर्गाखौ फालिबाय थाथों बाथौआबो बाथौखौ फालिथों नङाब्ला जों जुदि फुजिनायनि नामावनो समखौ जुदि 14 दिन गाहाम जुदि दोननांगौब्ला जोंनि खुदियाफ्रा फरायनायाव लोरबां जागोन खालि नैबे फुजा मेला ओरैनो जों नुयो गुबुन फरायसालियाव जायोना जाया मिथिया जोंनियाव खाथियावनो लोखि फुजा दङ लोखि फुजा थायोब्लाबो जोंनि खुदिया माब्लाबाबो एबसेन्ट थाया 60 जन दंब्लाबो 80 जन दंब्लाबो फुजा थाबाबो जोंनिया गासिबो ज्राम फैजोबो नाथाय गुबुन फरायसालियाव नुयो फुजा थाबाय माने बे फरायसालियाव फैला दा बेखायनो जुदि नोंसिनि रुपुयाव बे नांजाबनायावनो हाई स्कुल दङ हाई सेकेन्डारि दं बेयाव जुदि खुदियाफ्रा फैयाब्ला 14 दिन जुदि फुजा जायोब्ला मा जागोन खहा जागोन ना जाया जोङो बे खहाखौ मेगनजों नुवा नाथाय बे खहाया जोंना सिं जाबाय थायो खुदियाफोरनि गोसोफोरा खालि मेलाखौल' नांगौ मोजां मोनलायनो गोसो थोलायनाय गावनि सेंग्राखौ गावनि सिख्लाखौ लोगो मोनलायनो खाबुल' नांगौ दा बेखायनो आं खावलायगोन रायजो नोंथांमोन जाय बिथांमोना बे मेलाखौ फालिदों बे मेलाखौ दुर्गा फुजाजोंनो लाफानांगौ जों रावबो फुजाखौ गाज्रि मोना दुर्गाखौबो मोजां मोनग्रा दङ दुर्गानिफ्रायबो जोङो बोर मोनदों माबा मोनसे बाथौनिफ्रायबो बाथौ माबा मोनसे बोर मोनदों बेखायनो आं खावलायगोन फैगौ बोसोरनिफ्राय बे फुजाया खनसेयावनो जानांगौ नङाब्ला नोंथांमोना 7 दिन जुदि समखौ गारबाय थायोब्ला नोंथांमोना जोबोद खहा जागोन बे आंनिफ्राय खावलायनाय थाबाय